मेट्रिक आनजाद एबा हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होखांनानै मा फरायगोन बबे कर्सखौ फरायगोन बबे कर्सखौ फरायोब्ला साख्रि मोनगोन बेफोरबायदि सोंलुआ रोजा रोजा फरायसाफोरनि गोसोआव फैयो मा फरायनो माखौ फरायनांगौ आरो गावखौनो गाव कनफिउस्ड साननानै लायो गोनो गोथो जायो नाथाय दिनै आङो फरायसाफोरखौ बुंगोन जिहेतु मेट्रिकनि आनजादनि रिजाल्टआ फैगासिनो दङ आरो हायार सेकेन्डारि फाइनालनि आनजादनि रिजाल्टआ फैगासिनो दङ दा बेनिखायनो आनजादनि रिजाल्टनि उनाव मा फरायगोन बेखौ लानानै जेबो गोनो गोथो जानांगौ जेबो गैया गिबियावनो गावहा मा गोसो जादों गावनि गोसोआव मा दङ माखौ लुबैनाय दङ माखौ फरायनो गोसो जादों बेखौ थि खालामनांगोन मानो होननानै बुङोब्ला जिखि फराया मानो साइन्स फरायब्लाबो सुबिदा दं खाबु दङ आर्ट्स फरायब्लाबो खाबु दङ कमार्स फरायब्लाबो खाबु दङ जिखि फराया मानो जेरावबो खाबु दङ नाथाय नोङो गावखौनो गुन गोनां खालामनानै लानांगोन जिखि फराया मानो नों गावखौनो गोरों खालामनानै लानांगोन नों सासे स्किल्ड पार्सन हिसाबै गावखौनो गायसननानै लानांगोन बेनिफ्राय बिमा बिफाजों सावरायनांगोन बिमा बिफानियाव सोंनांगोन मा कर्सखौ फरायोब्ला मोजां जागोन गाव जुदि गोसोआव कनफिउजन जादोंब्ला बिमा बिफानाव एसे बोसोनबो लानांगोन बिमा बिफाया मा लुबैदों गाव मा लुबैदों आरो बिमा बिफाया मा लुबैदों बेनि गेजेराव मोनसे कम्पेरिजन खालामनांगोन नोंनि फिजिकेल केपेबिलिटि मेन्टेल केपेबिलिटि नोङो माखौ फरायगोन बेखौबो नों सिन्था खालामनांगोन नोंनि देहानि गोहो नोंनि मेलेमनि गोहो नोंनि मटिभेशनेल लेभेल बेखौबो नोङो सिन्था खालामनांगोन बेखौबो नोङो साननांगोन बिमा बिफाया नोंखौ जुदि बुङोब्ला साइन्स फरायनांगौ डक्टर जाथारनांगौ इन्जिनियार जाथारनांगौ बिदि होनब्लाबो जानाय नङा नोंहा मा गोसो दङ नोङो मा फरायगोन नोङो मायाव इन्टारेस्ट नोङो माखौ इन्टारेस्ट लागोन बेखौबो नोङो साननांगोन साइन्स फरायब्लाल'दि डक्टर फरायब्लाल'दि जोंनि फरायनायनि थांखिया जाफुंगोन बा जोङो गावखौनो गाव इस्टाब्लिश खालामनो हागोन बे नङा जेरावबो खाबुआ दङ बेनिफ्राय फोरोंगिरिफोरजोंबो सावरायनांगोन फोरोंगिरिफोरनाव बोसोन लानांगोन फोरोंगिरिफ्रा नोंनो लामा दिन्थिगोन नैबेखौ फराय बेखौ फराय बेखौ फराय दानिया नोंनि लुबैनाय नोंनि मटिभेशनेल लेभेल नोंनि इन्टारेस्ट बिनिफ्राय बिमा बिफानि बोसोन आरो फोरोंगिरिनि बोसोन बेखौ नों कम्पेयार खालामनानै दानिया नों नायनो हागोन नोङो मा फरायगोन रावनिबो नारसोमनायाव सोरनिबा प्रेसाराव बबेबा मोनसे कर्सखौ फरायथारनांगौ बे नङा बिदिब्ला नोंनि थांखिया जाफुङाबो जानो हागौ दा बेनिखायनो सांग्रां जानांगोन फरायसाफोर मेट्रिक पास जानानै नोङो मा फरायगोन हायार सेकेन्डारि पास जानानै नोङो मा फरायगोन बेनि सोमोन्दै नोङो सांग्रां जानांगोन आरो नैबेनो हाइ टाइम नैबेनो नोंनि केरियारनि मोनसे फाउन्डेसन मेट्रिकखौ पास जाखांनानै जिहेतु नोङो साइन्स फरायनांगोन आर्ट्स फरायनांगोन कमार्स फरायनांगोन माबा मोनसे नों फरायनांगोन बेखौबो साननाङा जे मेट्रिक पास जाखांनानै थाखा फैसा गैयिनि थाखाय आङो जेबो फरायनो हाला बा आंखौ रावबो थुलुंगा होला बेफोरबायदि बाथ्राखौ गोसोआव लानाङा मेट्रिक पास जाखांनानै हायार सेकेन्डारि फरायोबा डिग्री फरायोब्ला दानि जुगाव साख्रि मोना होननाय बैफोरबायदि नेगेटिभ बाथ्राफोरखौ गोसोआव लाबोनाङा साख्रियाथ' दं जेरावबो साख्रि दं आरो साख्रिनि ओंथिया सोरखारि साख्रि बेल' नङा दिनै गोबां सुबुंफ्रानो प्राइभेट कम्पानिफ्राव प्राइभेट इन्स्टिटिउटफ्राव खामानि मावनानै रां खामायदों नाम खामायदों स्टेटास खामायदों रंजानो हादों गावनि जिउखौ दादों दा बेनिखायनो सोरखारि साख्रियाल'दि साख्रि बा सोरखारि साख्रि मावबाल'दि गावखौ इस्टाब्लिश खालामनो हागोन गाव थांनानै थागोन बे नङा मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा लामा दङ आरो बिजनेसखौबो जोङो इस्टाब्लिश खालामनो हायो आबादखौबो जों इस्टाब्लिश खालामनो हायो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंहा लामा दङ नाथाय बेखौ नोंनि गोसोआव नोङो सिन्था खालामनांगोन नोंनि बे गोसोआव मा दङ नोंनि मेलेमाव मा दङ
बेखौ नों सानग्रोनांगोन सिगाङाव सोरनिबा बाथ्रा बुंनायजों बा सोरबा माबा मोनसे नेगेटिभ बुङोबा गोसो बायनांगौ बे नङा बा सोरबा नोंखौ नारसोमथारोब्ला बेनि बाथ्राखौबो लानांगौ बेबो नङा बिमा बिफानि बाथ्राखौबो खोनासं फोरोंगिरिनि बाथ्राखौबो खोनासं नोंनि गोसोनि बाथ्राखौबो नों खोनासं अब्लानो नोङो उथ्रिसार जागोन